हाय लोगोफोर नै आं दायोहाय उदालगुरि मार्केटावहाय दंफैयो नोंथांमोना आं जा हायो देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दायोहाय नै उदालगुरि टाउनाव दंफैयो बाजारा आं दायो इभिनिं टाइमाव फैदों आरोना लोगोफोर फुङाव फैनो हायासै ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो दख'ना दखान सेन्देल दखान देखायलांबाय थानोसै मागोनि जा मानसिखा नै लोगोफोर उदालगुरि बाजाराव ओरैबायदि मानसि खबाया जा सेसखा हाथायानो जोबजोबलायबाय नै आंहा दासो ओमफ्राय दखानफ्रानो Hat nomor di sini. Itu lo nggak? Itu 8 nomor. Oke. Gimana nomornya? बाजारानो जोबजोबलायबाय नै जोङो बेलासिनानै सौफैबाय जोबथा नायनो नागिरदों एसे मोजां मोनदों थांसिगोनसो नै पेकिं खालामगासिनो बाजारानो जोबजोब्बाय नै लोगोफोर आं दायो बेखौ लानो नागिरदों बिराद मोजां मोजांखा नै नै देखायलाय नै जा मोजां मोजांखा बबे मोनसेखौ लानो जाबाय आं नै लोगोफोर नैखौ लानोसै दां नै बेखौ लाबाय आङो ओमफ्राय बेखौ लाबाय बियो आं बेखौ लानो नागिरदोंमोन बेखौ लायासै बेखौ लाबाय मोजां नुबाय नै जुथा बायनो फैदों जों नै लोगोफोर जुथा बायनोसै दायो नायनोसै नायदो माबायदि मोजां मोजांथार नै बेयो मानिफ्राय लाबोनाय बे जुथाया ओं डिमापुरनिफ्राय लाबोनाय गोजा बे जुथाया बिराद मोजां गाननो नै उदालगुरि बाजाराव नैबे जे फाननाय खाथियाव बिराद मोजां मोजां जुथा मोनो ओमफ्राय जों नैबे जरानिखौ लाबाय आरो बे आंनि बे बिनानावनि मुजाबो लाबाय नै बेखौबो लाबाय बेजों गानसै आरो मागोआव गानसै दे लादो सोदो जा साइज नुगारदों होनबालाय खाब्रबबावबाय नै बाजाराव बेहा लबारखौ मोननाय लोगो लोगोनो फार्स्ट देलाय मांग्रिबालाय देलाय मांग्रि नैबेहाय एडभार्टाइज होदों नै जों दायो एग चावमिन जानो नागिरबाय लोगोफोर हटेलावहाय
बाजाराव बेरायखांनानै फैनानै जों दायो एग चावमिन जानोसै आरो लोगोफोर दे बेयाव फुनदो दे बिदिब्ला लोगोफोर जों जाबाय थानोसै बरिया गोथाव जागासिनो दे जादो